मानसिखौनो माबा थोर गोजांनाय बायदिसो नुबाय आङो नाथाय नोंनि गोजांनायखौ गोजां गाहोनो आंनि सिथ्लायाव अर जोंनाय नङा नोङो आंनि मोदोमखौ थोर गोजांनाय नुमारदोंबा बियो आंनि गोजांनाय नङा बियो आंनि बिखायाव हाबनाय जोरनि सोमावनायसो अब्ला जोरखौ खायख'नो थाखाय आंनि न'खराव सु नागिरना फैदों नङा होमबा बाथ्राया नंखाय नंमारा आंनि फिसाजोखौ समाजाव थांनानै थानो होनो नोंथांमोनहा रैखाथि होनांगोन समाजनि दै दाहाराव सानस्रिनो थाखाय थिनानै दोननाय बैथाखौ नोंथांमोनहा लोरबां खालामदों जेब्ला नों बबे नोजोरजों गुलि गावनो नागिरदों आं मिथिगौ नाथाय नोंनि गुलिया गासैबो फेलें नों सानदों नामा आंखौ नोंनि फिसाजोखौ आंखौ बिहामजो लाबोगोन होनना सानना मा बाबा नों बिहामजो लाबोगोन नामा नाथाय नों बिहामजो लाबोयोब्ला आं साननानै लागोन आं नोंखौ माब्लाबाबो फिसा महरै जोनोम होआखै होननानै आं दहायनिफ्रायनो सहायनानैसो दङ नोंसाजोखौ आं थैनानै थांब्लाबो माब्लाबाबो जुलि लानाय नङा आरो खोनासं नोंसाजोनि इयुनखौ नस्थ' खालामनो हानानैसो आंनि जिउआ गोजोननाय मोन्दों आरो बे मुलुगाव आं बायदि गोजोननाय रावबो मोनाखै जानो हागौ खोनादोंना नोंथाङा फिसाखौ मानसि महरै जोनोम होमाराखै आरो दावगा दुथां आखुजों नों जेसेबांखि गोजोननाय लाया नोंनि गोजोनखौ गोहैलो बारानो खेर बेथेर खालामगोन बेवहाय बारहुंखा नांलाया आंनि साव नोंसोर जेरै जोंखौ आलाय सिलाय खालामदों बिब्दिनो सानसे नोंसोरबो दाहानि अरगेंजों हाथफ्ला जागोन आं थांनोसै आरो गोसोआव लाखि जायखौ सोरजिनो हाया बेखौ फोजोबस्रांनायनिबो मोन्थाय गैया ओइ रथ' आं नोंनो मोनसे बान्था हरनि बान्थाखौ मोनखांनायनि उनावसो नों जोंनिफ्राय बिदाय लानो मोनगोन मा जाथावगौ बे बान्थाया हरदो मा बान्था गोजोन्थों बान्थाखौ आजावनो थियारि जानायनि थाखाय नाथाय बान्थाखौ आजावनायनि सिगां मेगनखौ बेसेबां हायो एसेबां फेदेरनांगोन दे फेदेरबाय आङो नै आलु जोब्बाय महापापि दासो मोनदों Hoi! Alah, sini aku jangan siram kau. Hoi! Hoi! Aidai, aku mak kalam nagirkan. Aku mak kalam nagirkan, Aidai. Aidai. Alu jumpai, alu jumpai. खोमसि हरनि अख्राङा गोमोरलांजोब्बाय मिजिंनि हाथरखि आलु जोबथारबाय नों मा जाखो आयै आइदै दावगाया आंनि मेगनाव एसिड सानानै हरबाय आरो आं दिनैनिफ्राय मेगनखौ नुनाय नंलादां नों मानोथो थाङा आयै आं दा फाहामथायनि राहाखौ माबोरै लाबावनो आं बिदिनो थागोन आंनि गासै जिउनि मिजिंफोरा मोनफानि उनाव मोनफा
आंखौ बिदाय होगासिनो दङ। थेवबो आद्रा जिउनि मिजिंआ लाथा खानाय थैसामनि मिजिं सोरजिबावदों। ओइ दै। अनजालि फिसा, नों जोनोम होनो गोनां गथ'आ आंनि आद्रा थानाय मिजिंखौ सुफुंथारनांगोन। नाथाय आयै, मुगैथाव सैथोखौ खोन्थानांगौब्ला आंहा माबायदि गोहो थानांगोन? आं सानो जायहा दिदोमथिनि आंखाल बिनि गारां आरो सायखङानो मिनिजाथावना जायो। आं समाजखौ मान होयो आयै, आं समाजखौ गियोबो। थेवबो आयै, नोंनि समाय आं आंनि गथ'खौ जोनोम होथारगोन। नाथाय आयै, आं नोंनि मेगनखौ माबोरै फाहामबावगोन? नों जेबो साननो नाङा फिसा। आं दिनैनिफ्राय मेगनखौ नुनाय नंला। थेवबो आङो खानि नङा। आं सानो जाय गावनि गोरोन्थिखौ खोबथेनानै गुबुननि गोरोन्थिखौ बेखेवनानै होयो बेसो खानि। आं बेखौसो खानि सानो। आं खानि नङा। थौआय आंखौ न'आव लांदो। आं जोबोद मेंनाय मोनथारबाय। मेगन आलौनायाबो हामथारला। साहाया लोङा, सोलायलांबायसो। आंथ' साहाखौनो लोंफेरखाया। नोंनि नामै लाबोनाय साहाखौ सोर लोंबावनो दाना? बा थांखिया मा? मेगनजों नुनाय सावगारिया फोरमायदों। नाथाय गाब गैयै सावगारिया मुलुगनि गोमोथाव सोरजि नङा। गाब गैयै नुथायाबो मुलुगनि मोनसे सोरजि। नों बेखौ हमथानो हानाय नङा। बिनि दावगानाया जेब्लाबो सैथो आरो जोंनि बेखौ फोथायनाया सेथि साबिथाला। मा होनदों नों? नों बुजिनो हानाय नङा। नों गावखौनो बुजिनो लाग्रो, अब्लासो गुबुनखौ बुजिनो हागोन। खोनासं, नोजोर आरो आं सानैजों सासे। आरो नों जुलिनि थाखाय जायखौ रादाय होदों बे नोंनि हिंसानि बनजारसो। आरो बे बनजारखौ आं आंनि आखाइजों दिखांगोन। गलाब बिबारखौ जायखि जिखि मुंजों गाबज्रिया बेनि मोदोमनाया जेब्लाबो सोलायनो रोङा। आं गोजोनबाय नोंनि बाथ्राखौ। जेरै गलाब बिबारनि मोदोमनाय, नोजोर आरो आं। मेगननि मोदै, जिउनि हाबिला। हे गसाइ, नों मानो थेर बेथेर खालामखो? जों मा पाप मावामोन जे दायनि थाखाय जोंखौ गासैबो बिदाय लाबाय? सिमां, मिजिं आरो हाबिला गासैबो सिलिंखार जाजोब्बाय। जोंबो मानसि आयै। मानसियानि सिमांखौ मोगथाङाव सोलायहोग्रा महरगिरि। बुहुमानो जोंनि न', महरगिरिफोरनि दिन्थिफुंसालि। एसिड नांनानै आंनि मेगना जेसेबां आलौदों बिनिख्रुइ बांसिन आंनि गोरबोआ आलौदों। जाफुंसारि मिजिंजों जोंदि बिदाय लानांबाय सानफा मोनफा, फारि फारि। लोरबां दाजायै, लोरबां गोसोखौ मुलुगा नासयो। आंनि गथ'आ नोंनि आंनि जिउनि आद्रा मिजिंखौ सुफुंथारगोन। आबाद जायै रानस्राव हाखौ जों नेवसिया आयै। बे हायावनो जों सानसे जिउनि दैमुखौ मोनगोन। आयै, डक्टरनिसिम थांनि थौ। डक्टरा नोंनि मेगनखौ नायनानै मा फोरमान होयो हानाय राहाखौ आं खालामगोन। नाङा, आंनो डाक्टारनि फाहामथाय नाङा। बे हागावसिलाजों बुंफबनाय मुलुगखौ आं नाया। नाथाय आयै, नों मुलुगखौ नायाब्लाबो आंखौथ' नायथारनांगोन ना? नायगोन आं। आंनि गोरबोनि मोन्दांथिजों नोंनि गासैखौबो नायगोन आं।
आंदि नोंखौ मोजां मोनो नाथाय आंनि गोसोखौ हारसिङै निजोम खालामनो हायाखै। बुंखांनाय बाथ्रा, गाव हरनाय बोरलानि थिर, नेमखान्थिनि बिथोन आरो थांखांनाय सम, बे मोनब्रैखौ रावबो फिदिंफिननानै लाबोनो हाया। नाथाय नों नोंनि होखानाय गोसोखौ फिदिंना लाफिननो सानदों नामा? मोजां मोननाया ओरैनो जायो, नाथाय आं बेखौसो मोजां मोननाय होननानै गनायो। जाय सुबुंखौ फोथायो आरो जायनो गोसोनि बाथ्राखौ उदाङै फोरमायनो हायो। बे थासारिया नोंनि आंनि गेजेराव उदाङैनो थानांगोन। आं नोंखौ सैथो गोसोयै मोजां मोननो हास्थायो। आंनि मिजिङाव दङ गोरान दालायावबो सोमखोर सोमखोर बिलाइ। दिननि समावल' सोमखोर बिलाइ महरै गनायजानो आरो माब्लाबा दाखोर महरै सोबखारजानो आं लुगैखाया हाथरखि। आं हानाय नङा आंनि जिउखौ सामलायनो। नों बिदि दा सान नोजोर। आं नोंनि जिउखौ गोदानै साजायनो थाखाय समाय लाबाय। आंबो लुबैयो गोजौलांनो नोंनि अननायनि दैमुनि निजोरजों गुबुन मोनसे लैथोनिफ्राय गुबुन मोनसे लैथोसिम। आयै, नै बेहायनो जिरायदो। गावबुरा आबौसो, फै जिराय फै। सोर फैदों? रन्जिला, आं नोंजों गोबां बाथ्रा सावरायनो फैयाखै। नोंसोर जुदि बे रांखौ थाबैनो होनो हायाब्ला नोंनि बिथा आरो बे गामिखौ गारनानै खानांसिगोन। नोंसोरनि निमाहा बिनाय आरो होनायनि सिमाया बारबाय। आं नाजाबाबो हाथ्रासै। आं फोथायबाय, जाय मानसिया खाफालनि लिरनायनि जेयाव नांनानै थायो बेखौसो खाफालनि लिरनाया फोथाया। गावबुरा आबौ, जों बे गामि आरो बे न'खौ गारनानै थांगोन, नाथाय आं आंनि गथ'खौ जोनोम होग्रोनि। नोंसोरनि दाय आरो नोंसोरनि जेंनाया नोंसोरनि दुखुनि बारहुंखाल' नङा। बे बारहुंखाया गामियाव फैनानै गेना समाजखौ आसि थुनानै बुफ्लेगासिनो दङ। बिनिखायनो आं गामिनि मानसिफोरखौ मा बुंबावनो, आंनो गावबुरा जानानै गनायनानै लानो हानाय नंला। जिउआ गुसुं, बे गुसुं समावनो नोंसोरो समाजनि गनायजाथाव जानो हायाखिसै। गुबुननि मुगैथावनि जाहोनाव मेगन मोसेबना थानाया नों बायदि गोहो गोलोन्दानि अनगा जेबो नङा। आं नों बायदिखौसो मुगैयो, जाय समाजनि बाथ्रा बुंनानै गुबुनखौ गादबो। माबायदि समाज दैदेनगिरि नोंलाय? रां लानानै दायनिगिरिखौ समाजाव जायगा होनाय। जेरै था! मानसिया उदाङै जोनोम जायो। जोनोमनि उनावसो सोरगिदिं जिनज्रिया मानसिखौ बेंनानै लायो। आरो गोसोआवला मानगोनां गावबुरा, जाय आदर्शआ जांख्रिथायनि गोनांथि गैया, बे आदर्शआ मुलुगाव थांनानै थानो हाया। फैदो आयै, न' सिङाव थांसै। नोजोर, मा लाखुमादों नोङो? गैया, आं जेबो लायाखै। नोजोर, नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा सोंनि। अब्ला नों आंखौ बेसेबां सैथोजों गनायना लानो हागोन? आं बुंदोंमोन ना, गोसोनि जायखिजाया बाथ्राखौ फोरमायना लानो हाब्लासो मोजां मोननाय होनना गनायो। नोजोर, आइ एम भेरि सरि। गोजोन्थों, सरि होननानै रोदोमहांनाय गोरलै बिलाइखौ खेबस'नो नाजादोंब्ला। एरा बाथ्रा बुंनानै नों आंनि गोसोखौ दुखु होनो दासान। आं मिन्थिनोसो लुबैदों नोंनि जोनोमनि सोमोन्दै। आंनो मिन्थिया आंनि जिउनि सोमोन्दै, नाथाय आंनि जिउनि सोमोन्दै मोन्थिनांगौआ आंनि दिनैनि सम। नों मोन्थिनो लुबैदोंब्ला फै, आंजों लोगोसे नोंजों लोगोसेनो गासै मिथिंगायानो मोन्थिथों। आंनि जिउआ मुगैथावब्लाबो नों आंखौ नेवसिनो मोननाय नङा हाथरखि। फै हाथरखि। खोमसि हरनि अख्राङा गोमोरलांजोब्बाय मिजिंनि सानाबो मोनासिगौ। थुदोहाय थांसै जोङो।
बबाव थांनो आइ? थांनायनि जेबो सिमा गैया आयै नों थुदुल'। बे आंनि जिउनि सल' लिरथुम। देना फराय मा लिरदों गोसोआ मिन्थिनो हांखुर जाबाय। आं बायदि मानसिनि थाखाय नों मानो एसेबां हाखु जादों? देना फराय। आंनि रुमा बेनो, जिराय। दाननैसोनि उनाव सुथि लानानै नोंखौ न'आव लांनो सानदों आं। बेनिफ्राय हाबा खालामनानै दाननैसो बेयाव दोनफैनोसै आरो दाननैसो न'आव दोनहैसै। नोंनि जोबथा आनजादाबोथ' जोबसिगोन जेब्ला। नाथाय नों साननाय बायदि नोंनि न'खरनिया आंखौ गनायना लागोन। नों मिथिगौना मुलुगनि समायनासिन सोरजिया बिबार, नाथाय बिबारखौ फोथांनानै दोनग्रा रोदाया हा सिङावसो थायो। नोंनि जेथो-जेला सोदोबखौ आं बुजिया। थ'दो आंखौ दोनलांदो। इसिबां अखा खोरोमनाय आरो हानायाव माब्रै थांनो नों? नों आंखौ जेबो सानाब्ला हरसेखौ बेयावनो थालांदो नामा? नोंजों थालांनांगौबा गाबोननो समाजाव ओंखारनो हानाय नङा। नों आंजों थानो नाङा लाइमोन। आरो गोरोन्थियाव समाजा नोंखौ दायनिगिरि खालामोब्ला बिनि बिबानखौ आं लागोन। गुड नाइट लाइमोन। दरजाया मारिदो, आं थांसै। एसेबां अखा हानाय आरो खोरोमनायाव मानसिखौ बोरै बाहेरायाव दोननो? जायख्लं, सिङाव हाबफैदो। नों दासिमबो उन्दुवाखै? इसेबां हर थौबाय। थांदो उन्दुहैदो। सिङाव हाबफैयाब्ला आं दानो अखा सिजा थांसै। फैना फै। नों आंखौ मा खालामखो जायख्लं? सरि लाइमोन, नों आंखौ निमाहा होदो। निमाहा बिनानै नों आंनि सोलेरनि दागोखौ खोमोरनो हायोब्लाबो नों आंनि गोसोनि दागोखौ खोमोरनो हानाय नङा। जायख्लं। बुं लाइमोन, बुंनो गोसो जानाय बाथ्राखौ मानो गोसोआव लाफिनखो? जायख्लं, नों मुलुग दावबाय जोबोद दै गांहाबना दंमोन औ, ना? बेफोर बाथ्राखौ नों हमदांनो नङाब्ला सोरथो दंबावो? नोंखि गेलासे आबुं दैजों गांगागोन ना? मोदैनि गेजेरजों नों जे मिनिस्लुदों आंबो बुजिदों नों बेसे दुखुआव दङ। नाथाय लाइमोन, आं नोंखौ गेलासे दै खालामनो सानाखैमोन। थेवबो बेफोर जाबायब्ला आं माथो बुंबावनो?
दा बुंसै जेबो आं थांसै। लाइमोन आं दोनलांसै नामा? नाङा आं हारसिं थांगोन। बे दानसेनि गेजेराव नों गोबां सोलायबाय। नोंनो सोलायहोबाय। नों बुंनाय बाथ्राया दाबो गोसोआव दं। आं बुंनाय मा बाथ्रा लाइमोन? नों बुंदोंमोन ना मुलुगनि समायनासिन सोरजिया बिबार आरो बेखौ फोथांनानै लाखिग्रा रोदाफ्रा हा सिङावसो एरसोना थायो। जायख्लं आं नोंनि मुङै बारनाय बारसे बिबारब्लाबो नाथाय आं नोंखौ हा सिङाव एरसोना थाजानो लुबैयाखै। नों मा जाखो लाइमोन? नोंनि थैजों आं बिमा जानो नागिरबाय। बिनि राहाखौ नों लायाब्लाबो बे गथ'खौ आं जोनोम होगोन। फान्दायसुलानि जेयाव नांनाय गासै लाइमोनफ्रा आंनि देरहासारनायाव बोलो मोनथों आरो थांनानै थानो जुजिथों बेखौ आं दिन्थिजेनगोन। नोंनि थांखियाव आंबो मदद होगोन। मुलुगनि गोबां लाइमोनफ्रा फान्दायसुलानि जेजों सिखावै बिमानि लामायाव दैदेनजायो। थैनायनि लामाखौल' सिगां सायख'यो। थारैनो थैनाया बेनि लोरबां थांखि, लोरबां जिउ। थैनाया बेनि देरहानाय नङा। आं नोंनि फान्दायसुला नङामोन लाइमोन। नोंनि गथ'आनो आंनिबो गथ'। जों बे गथ'खौ जोबोद आलोयै खांगोन, फेदेरगोन, फोलावगोन। बेनि उनाव लाइमोन दा नों न'आव थांथ'दो। आं दिनैनो नोंखौ हाबा खालामगोन दे। थुदो। हेलौ। औ नों ओंखारबाय था, आं थांगासिनो। लाइमोन जायख्लंआ एक्सिडेन्टजों थैबाय। आं सोरजों थाबावनो? जायख्लं! आंखौ मानो गारनानै थांखो? नों खोनाबायना हाथरखि? आंनि जिउनि सल'आ बेसेबां खास्रि बिस्रि। आं फाबनि जिनिरसो हाथरखि। नोंनि बिखानिफ्राय आंखौ बिदाय होफिनदो। आंखौ आजावना नों खैफोदाव गावखौ दा खोख्लैयो। नोजोर, नों बिदि दा बुं। आं नोंनि थाखाय गासैखौबो मावनो हायो। आंनि मोनसे सोंथि, नोंखौ जाय मानसिया बे अबस्थायाव लाबोदोंमोन बे मानसिया नोंखौ माबायदि अनो? बियो आंखौ गावनि जिउनिख्रुइबो बांसिन अनो। आरो दंबावो बिबार बायदि सासे समायना बिनानाव, जाय बिनानावनि मेगनाव जेब्लाबो मोदै। आं बेबायदि बिनानावखौ बिदाय होबोनानै बेसेबां गोदाव सोराव। हे गसाइ। थुदो नोजोर, नों सिरियास जाद्रायबाय। जों दा बहा थांगोन फिसा?
उफ, आं जोबोद मेंनाय मोनथारबाय। थांनायनि मा अनजिमा आयै? आथिङा रुबायनानै जेराव नोरजिया जायो बेयावनो जिरायगोन आरो जेरावनो हर जागोन बेयावनो थागोन। नों आंखौ निमाहा होदो आइ। आं नोंखौ जोनोम होनानै जोबोद आलाय सिलाय खालामबाय। नों मा खाफाल लानानै उजिया फिसा? आयै, नों गायनाय बिफाङा नोंनो मा होखो? सान्दुं ना सायख्लुम? नों नोजोरनि बाथ्राखौ बुंदोंना? थारैनो बे खैफोदनि समाव सिरियै नों नोजोरखौ हास्थायदोंमोन ना? हास्थायनानै मा जानो आयै? नेवसिजानाय जिउआ जेरावबो बेनो बेखा। थैनाया माब्ला फैयो बेखौल' नेनोसै। मालायनि फिसाखौ मानो हास्थायनो आयै? नोंनि सेराव थानाय फिसायानो नोंनि जेबो मावाखै आरो गुबुना मा मावनो? आयै, नों आदाखौ दा रायखां, बेखौ गोजोनै थानो हो। बेनि मेगनाव मोदै गहोनो जोंहा जेबो मोन्थाय गैया आयै। नोंनि मेगननि मोदैखौ नायनो आंनि गोहोआलाय बहा? जिउनि जांख्रिथाया उरि अरबाय, साननि बिदुंजों आवलिलांबाय गासिबो जिउनि थामोनथायानो। थौदो आयै, सानसे सोरांगोन जोंनि खोमसि संसाराबो। थौदो आयै। हाथरखि ओंखारबोलाय आइ। बेनो नोंनि खैना जानो गोनाङा। थेंक इउ, नाइस टु मिट इउ। हाथरखि आइ, आलासिखौ रुमाव लांनानै सानसे रायलायदो थां। रायलायनो गोनां बाथ्राखौ बेयावनो रायलायगोन। जिथो गोनां सोदोबखौ बेयावनो बेखेवगोन। बेयावनो सोरां दङ। खोमसियाव मेगना नुवाब्ला दांग्रोमना मारै बेखेवनो? बाथ्राजों बुब्लिखौ दाफिदिं। नोंनि जुलिया जोंमाजों जाथारनांगौ, मिथिबाय? जानांगौ होननाया आदोनै मानो गोदान जाबावखो? नोंथ' होनदोंमोन ना हाबानि रादाया जाखाबाय। आं होनदोंमोन ना अन्थाइखौ दैजों खेबसे रुनानै आनजाद नाय, गुरै जायो नामा? आनजाद होआलासिनो मारै थाखो बारायनो? आं नोजोरजोंसो हाबा जागोन। बिनि अनगा गुबुनजों राहा दालाखा। आइ नोजोर! नोजोरखौ मा बुंदो? आंखौ बुं। बिफाङाव गाखोनोब्ला दालायावसो हमथाना गाखोनांगौ। बिलाइयाव हमथाना गाखोयोबा गोग्लैयो। आफा, नों मा सानखो? नों जेखौ सानदों बेखौनो सानदों आंबो फिसा। मा बुंदों नोङो? ओइ सोब, नों सिरि था। बे आंनिसो फिसा। नोंहाबो फिसा जन्म होनो हानायमोनब्ला फिसानि हाबाखौ नोंबो साननो हागौमोन। आरो आंनि प्रपार्टिखौ हाथरखिया नायखानांगोन। नों मा मिथिगौ? ओइ जोंमा, नों मा सानो? गावनि जागोनखौ नों मालायनो हगारनो सानो नामा? सरि, नोंसिनि दावहायाव आं हाथियार हमनानै बारसोमनो सानाखै। आंनो मानसि महरै थांना थानायनि मोन्थाय नांगौ आरो गुबुननि मोन्थायखौबो आङो सिलिंखार खालामनो हानाय नङा। हाथरखि, बेस्ट अफ लाक। आंनि बोर नोंनि थांखिया जाफुंथों। थेंक इउ। नोजोर, बेस्ट अफ लाक। बाय। अरा खामनानै जिगाब गोरानखौ हाथफ्ला खालामोब्लाबो नाथाय नोंनि हिंसाया जोंखौ जेबो खालामनो हानाय नङा। नायनि आं केरासिन सोआलासेनो माबादि सेरेगा फोजोङो। नायबाय था। मेगन मेसेबनानै गेरब्लाव नायबाय था। गासैबो देंखोआवनो खबाम गैया, जिउनि गुमुर आयै, जेब्लायबो मिथिस। गोसोनि दाहा आरो जिउनि हांमाया आंखौ गोदो गोदो उन्दुलांनो होदोंमोन। मिथिंगानि बाराबो रायदावलांदोंमोन। आंहा मा गोरोन्थि दंमोन
हे गसाइ जाय पापनि थाखाय नों आंनिफ्राय आंगोफोरखौ बिदाय लाहोबाय सानफा मोनफा सानफा साफा हांमा सुनानै मा जाबावनो आये दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो आद्रा थानाय सिमांखौ आबुं महर होथारगोन नों दुखु दाजासै आये मोनाबायबो हनै माब्ला सान जायो माब्ला हर जायो आं जेबोखौनो मिथिला फै आइ आंनि बिखायाव नों आंखौ बोजबनाय बायदि संसारनि दाहाखौबो सिरियै बोजबनांगोन आये आरो आं जोनोम होनो गोनां गथ'आ हौवासा जाखागोन बेनि मुंखौ सानराजा दोनगोन दे आये दे नों साननाय बादिनो जाथों नोंखौ नागारनो हानाय आंहाबो गोहो गैला आं नोंखौ जोबोर मोजां मोनो हाथरखि नोजोर नों आंनि जिउनिबो जिउ नों आंनि गोसोआव अराय सम थानांगोन थारैनो बे जिउआव आं नोंखौ मोनाब्ला थांना थानो हानाय नङा आं अबुंनो साबायखर बावो नों बायदि अनजालु आं दि जोनोमाव लोगो मोनदों मादै आरो बिनानावखौ आं जोबोर गोसोखांदों हाथरखि माब्लाबा रंजानाय माब्लाबा खाबनाय आरो माब्लाबा मोनजानाय माब्लाबा मोनजायै बेफोर समखौ आं बिदाय होनानै आं सोरयै दङ नाथाय आं मादै आरो बिनानावनि मुंखौ सानसेबो बावगारनो हायाखै अनोबा आंखौ एसे मदद हो हाथरखि आंनो एसे रां नांगौमोन प्लिज हाथरखि मादै आरो बिनानावनि सेराव आं खनसे नुजाना फैनोमोन दे आं हरगोन नाथाय नों थांनानै फैफिनाब्लासो आंहाबोथ' गिनांगौना नोंखौ गोमाजानो आं नोंखौ लांफानो हानाय नङा हाथरखि दे नों हारसिं थांनानै फै हर थौबाय उन्दुहैनोसै दे दे थाथ' खालाम ओइ आदै मा हिन्दुस्तान पाकिस्तान मा गानलाय खुलाय मा जाखोलै बियो हा मा ट्रेनिं बिलाय नुफेरा खोनाफेराब्रा ओइ आदै मानो गानखो खुखो मा जादों एफा गोबावनि उनाव दिनैसो फैबाय नोंसोरो देलाय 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 सोर हायो मेथाइ दोंसे खनलाय आं रोङा आदा खन आंसो खननांगौ दे खन दे देलायलाय बाजैया भेन्दायाव मुसा सादों आवसावफ्रा देलायलाय बाजैया भेन्दायाव मुसा सादों नों खनदोलाय है आंसो दाना दे खन दे ओइ बाजै बैसागु बोथोरनि जौ फिसिनाया लाबोदों
जौआखौ लोंनोसै आं जावलियाफ्रा जाबाय आंखौबो जाबाय जाबाय नुबाय जोंनि गानखौ जाबाय दे नानि गासैबो सानफा मोनफा Bibai
फैगोन बिसोरो गासैबो देंखोआवनो खबाम गैया जिउनि गुमुर जेब्लायबो मिथिस'आ आयै नों ओंखाम उखैथारबायना नैबेखौनो जासाबदो मा लाबोदों आं रुटि लाबोदों आयै नोंलाय उखैयाखै होनबा नोंबो जादो आंबो जागोन आयै न' जादो आयै जोंनि खाफालनि लिरनाया खामखोन्दा थसे बन बायदि जाबाय खामखोन्दा बननि हांगारा सोरजों आरो माबायदि खामानियाव बाहायजागोन गोसोआव सोंथि जाखांदों दै लाबोआखै दै गांबाय आं लाबोदों आयै हरदो दे आइ लोंदो आयै अनजालि सोर जिउनि फैसालिखौ मोनफानि उनाव मोनफा नायलांगोन आंबो दं नोंसोरजों लोगोसे सोर नोजोर नामा नोजोरनि राव बादि खोनादों आङो औ मादै आं नोजोर नोंनि मेगना मा जाखो मादै आंखौ नाय मादै आंखौ खनसे नाय मादै आंखौ खनसे नाय बेफोर सोंथिनि फिननायखौ खोनासंनो नोंहा सम गैया आदा खाफालनि लिरनाया जोंखौ जेरै दैदेनो बेजोंनो थांगोन जों सान आरो हर जानाय उखैनायखौ जखा सुनो जोंहाबो सम गैया आदा अनजालि नों थांनो हासिगोन आदा नों थांदो नानि नों आंखौ दुखु दाहोसै
राहा नागिरनानै आं राहाजों फिदिंजानाय आं बायदि नानि नोंसिनि बाथ्राखौ आं बुजिना मोनबाय थु नोजोर जोंनाव लांनोसै नाथाय नों सोर जाखो बेफोर बाथ्राखौ गासिबो उनाव मोनथिगोन मादै थु जोंनाव थांसै नाङा नाङा जों थाङा जों जेरावनो दङ जों बेयावनो थागोन जोंनो रावनिबो साया नाङा अनजालि अनजालि थौदो जोंदो आं जेराव दङ आं नोंसोरखौ बेयावनो लाफागोन मादै मादैनि खानि जानायखौ मिथिनांगौ आंहा गैलिया नाथाय खानिखौसो माबोरै फाहामनांगौ साननांगौ थाबाय माबा लांखायावनो बिदाय जालांखाबाय जोंनिफ्राय दा जोंनियाव फैफिनो दा सानसे आदा जोंखौ बिदाय हरफिनदो नोंसोरखौ बिदाय हरनो हानाय आंहा गोहो गैया नानि नोंनि जिउआव देबोर फोनांनो जोंहाबो मोन्थाय गैया आदा जों गाबोन सोरांब्लानो ओंखारलांफिनगोन नों जेरैनो दङ बिदिनो था जोंखौ दा नांजा नानि नों दिया जे साइख्लुमाव दं नोंसोरबो बेयावनो था आं गासैबो बिबानखौ लाजोबगोन थ' नानि हर थौबाय उन्दुहैनोसै फैदो बागान सामलायनो फैदों ना बार जानो फैदों नोंहालाय माथो जालायखो नोंनि गलियाव मोसौ मानै हाबनानै थानायखौ आं हले फोजोबखाबाय मा होनदों नोङो गांसो सोर होबाय थानो बिसोरनो गांसोखौ बेनि थाखायनो आङो आगान होजेननायावनो बिसोरखौ फोजोबखाबाय उनफ्राव बायदि मैया राव खोनायोबा अनखांफ्लांनोसो हागौ मानसिनि जात नङा नोङो मानसिया कि मानसिखौ बिदि खालामनो हायो जाबा नाथां बांद्राय लाय होजाया आरो आनजादबो लाजाया नों मिन्थिया होमबा जिउआसो जिउखौ लायो नोंलाय मिथिया होमबा मानसि बुथारनायनि दायनिगिरिखौ आयेना माबायदि साजा होयो आरो नोंलाय मिन्थिया नाथार गैयै मोसौआ नोंनाव हाबनानै माबायदि डिस्टार्ब होयो आयेननि खोथा बुंनानै आंखौ सिगिनो दानाजा नोङो मादै मादै नानि hey नानि मादै hey मादै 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 hey मादै Nani. Nani.
मादै नानि नोजोर नोंनि मादै आरो बिनानाव थैनायनि गुदिया जोंनि आइनि दायनिगिरि बेनि थाखाय निमाहा निमाहा बिनानै जुदि नों आंनि मादै आरो बिनानाव जिउखौ लाबोफिननो हायो अब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया अब्ला जोंनि मोजां मोनलायनाया मादै आरो बिनानाव जिउखौ आं बेसेबां बेसेन गोनां सानो नाथाय आंनि मोजां मोननायखौ आं एसेबां बेसेन गोनां साना आइनि दायाव नों आंखौ नेवसिनो हागोन औ आं हागोन हाथरखि आं हागोन नाथाय गासै आंगोफोरखौ आं बिदाय लाबावनो हानाय नङा हाथरखि नों सोंनाय आरो आं बुंनाय बायदि आं नोंखौ नेवसिनो हानाय नङा नों आंनि जिउ हाथरखि I love you हाथरखि नोजोर